Fly. To माबोरै माहालसा to बिदिब्ला जों दिनै रायज्लायनाय दं बड' फानि भिडिअफोरनि सायाव बिदिब्ला फैजार बारा हाराय खालामसिनो जागायनोसै है सादाय हर नै खुलुमबाय लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनायनि थाखाय गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर नै नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि आखायाव मेनसुर ग्र' लं वेल दङ एक सेकेन्ड अवेलनि नामा मा होनदो मेनसुर ग्र' लं वेल दङ दा बे वेला जाहैबाय हौवासाफोरनि थाखायल' आरो माने बे वेला फान्थाव गिदिर गोलाव जानायनि मुलि आंबो बेखौनो नागिरबाय दोनखायोमोन दा जायफोरनाखि फान्थाव आलुफोरा फिसा फिसा बिसोर बायनानै मालिस खालामना गिदिर गिदिर खालामना लाबानो जाबाय आरो अभारसाइज खालामना दाला आरो ना नङाबा आइथा थालिर बायदि बोरैबा नुगोन नंगौना नङा रायजोफोर दा बाथ्राया जाबाय नोंसोर बे बुस्थुखौ मोनगोन बोरै कुनु सिन्था खालामना आंनि भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव लिंक होखानाय दं बेयाव थांना बायना लाबानो जाबाय नङा बेफोरबायदि फांफुं बुस्थुफोरखौ फाननानै जायाखै नोंसोर बायदियाव पार्सनेलि थां आरो लोगो हमना लाना फैबानो जाबाय माथिक डिसकाउन्टबो मोननो हायो थ' बिदिब्ला दिननि थाखाय बेखिनियावनो फोजोबजाबाय जायफोराखि गिदिर फिसा खालामनो गोसो खालामना लाबानो जाबाय